गोबांमा बरंनि बोखावो सुंजानाय कटंमानि अमरनबो दिनै स्राय स्रायके रिबायखा ख्रिस्टाननो बरफ बुट दिनै तामनि अकंनबो दिनै बुबाग्रा स्राय स्रायके रिखा तांगै जों बीजेपी नि सिमुल नाय बुसानानै नांखा अकंनबो दिनै बुबाग्रा स्राय स्राय के रिखा जतनो जत लिडार जत वारियर्स रक दिनै अकंनो खाना जतनो खापुर जाका एवं तंरक जाका अकंनो जत अजामारक बुसकांनि सालो मा खानानि सिमी त्रिपुरा हासनि जत जागा जों कपिनाय एवं जों अकंनो जे बरंनि बोखावा गुदि क्वेश्चन फाइमान अकंनो दिनै ठीक खालाय जों बुबाग्रातानि स्राय स्रायके थांगाता सर तामनि बागै पडनो बुट रने अब किसी एक्सप्लेन द खाइबानो अमंका और पॉलिटिक्स बरक गया औरंका आनि दफानि कक चिनि पार्लियामेन्ट साजोंनाय जों इंडियाव हाबमानि उल गोबां मा त्रिपुरानि एमपि का गोबां मा बरक विभिन्न पार्टीनि थांका किन्तु त्रिपुरा सानि कक वाइसाफोरनो साजागिया के चिंताबो अमति प्रतिनिधि न रहनानै नाय दङ जे प्रतिनिधि चिनि त्रिपुरा सारनि कक सानाय एवं चिनि जे एकर्ड मनी सेंट्रल गवर्नमेंट बा त्रिपुरा मथानि बिसिंग जे एकर्ड मनी एकर्ड नि इनको नबो कगनबो जों आगामी दिन पार्लियामेंट तिसा तेबो तारतारि इमप्लिमेंट खायनानि आबोनि बागै जों चाइतंनायता आबोनि बागैनो जों खरकसा चिनि रयेल फैमिलि बरंनो जों गयर हर काता कप्लाइं खानिन बागै बुसु जरा एक्सपेक्टेशन जों सुदु कप्लाइ सिमे कप्लाइ तो उमनाय न एबन मार्जिन बुट बाय जों जिदिनानि बागै जों एकदम कक एक्सपेक्ट ईस्ट त्रिपुरानि कैंडिडेट वोटर संगताम कक साले सर ईस्ट त्रिपुरानि ईस्ट त्रिपुरा पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी भोटार संगताम कक सार आं बरंनो सानाय बोखावो अरै बरै खालायावै दुद्रु मुद्रु उंयावै जों कायसानो चिनि त्रिपुरा सानि कक साना बागै पार्लियामेंट जों बुट रहनानि बागै चिनि रयेल फैमिलिनि चिनि ब्रह्म गोनां जी कृति सिंह देवबर्मानो जों बुट मारिनाय सिम्बलिया आसल काचिनि दफानि कक सानै बरक जों नांगो ताबुंनि जरावो अमनो जों जत लोकनो पयनाय नर बुसकांनि सालो अयन बुंगो चिनि कृति सिंह बुदिदि बुबागरे नाहारि दिदि त्रिपुरा सानि नाहारि दिदि चिनि पद्म चिन्हया मेन इंजाका चिनि बरक से सर वेस्ट तो तंनाय रंग बागै के बरक जगह बुट जानाय टाइम वेस्ट तो तंनाय बा जों वेस्ट जार तंनाय बा बरंनो जों सानाय बरक बा जेहेतु चिनि आन्डारस्टेन्डिं का बरक बा पद्म चिन्हनो बरक बुट दिथों